बुझ्नु मेगननि सारा गोसो बोरो आङो नोंनि महरावनो गोसो बोरो आङो नोंनि महरावनो मिनिखैरो मिनिनानै खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबो हरनाय थाबाय स नोंथांमोना कन्फ्यूज जानो नाङा प्रिभियास भिडिअआवबो बे ड्रेसजोंनो इन्ट्र'मोन स आरो दिनै फिन खेबसेबाव बे ड्रेसजोंनो मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननो आङो प्रिभियास भिडिअआवहाय दिन्थिखांबाय जे बेबायदि लुकखौहाय आं माबोरैहाय मेकआप खालामनानै स्टेप बाय स्टेप मेकआप खालामनानै माबोरैहाय बेफोरबायदि लुकखौ क्रिएट खालामखो बेखौ दिन्थिखांखाबाय आङो स मोनाथ' नुखांखाबायानोसै आं एकदमबारे मेकआप सेकआप देलायफबनाय दङ स बेखौहाय दायो आङो रिमुभ खालामनायनि सम फैबाय आरो नोंथांमोना दाखालिसो बुंखांबाय आङो नोंथांमोनखौ जे मेकआप खालामबाबो जों जोंनि स्किनखौ जुदि जोङो मा होनो केयार खालामोबा जों मेकआप फोनबाबो गाज्रि जाया आरोना स बेनोमोन प्रिभियास भिडिअआवहाय मेकआप खालामनायनि सिगां फाउन्डेसन फोननायनि सिगां मा मा स्टेपफोर थायो स देट जोंनि मोखाङा गाज्रि जाया फाउन्डेसन फोनबाबो बेफोरखौहाय आं दिन्थिखांखाबाय आरो दा मेकआपनि उनावहाय मेकआपखौ रिमुभ खालामनाय समावहाय जोङो माबोरैहाय केयार खालामनांगौ आं बेखौहाय नोंथांमोननो दिनैहाय दिन्थिगोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनोथ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो आरो लोगोसे बेनि सिगाङावनो आं इमान गरम ड्रेसखौ गाननानै दायो आङो मेकआप रिमुभ खालामनो हाया स फार्स्टआवनो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामग्रोना लानोसै ओमफ्राय बेनि उनावहाय नोंथांमोनखौ लोगो मोनगोन आरो लोगोसे आङो स्टेप बाय स्टेप मा मेकआप रिमुभ खालामनायखौ दिन्थिलांबाय थागोन स नायलांबाय था गाइस नै दायो आङो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाखांबाय ओमफ्राय दायो गाइस आङो दै गुदुं लोंना होनसै नैबेखौ आङो बियार लोंनोसो बायदोंमोन आरोना खिन्थु आं बियार लोंग्रा मानसि नङा नालाय बेनि थाखायनो मालायफ्रा बेखौ बियार लोंनायाव बाहायो आंहा आरो दै गुदुं लोंनायाव बाहायो आं बिराद मोजां मोनो बे कापखौहाय गाइस आं बिराद दै लोंनानै मोजां मोनो आरोना आं लोमजागासिनो होमबाबो आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायगासिनो वाव गेमस्रि साबास आइ एम सो प्राउड अफ इउ नोंथांमोना इमान गिदिर कापनिखौ ग्लासनिखौ खेबसेनो लोंनो हायोना आं डेन्जार दै लोंनो हायो गाइस बिराद बुरजा दै लोंनो हायो आङो मानसियाबो गिदिरखा नालाय स बारदा लेक्सार जाबाय आं दायो स्टेप बाय स्टेप नोंथांमोननो दिन्थिनोसै नै व'नि एल'भेरा जेल बेखौ नोंथांमोना बायना लाबानो जाबाय आरो प्लामनि नैबे मेकआप रिमुभार मेकआप क्लिनजार आरोना बि गुड प्लामनि ओमफ्राय स गाइस बेयो जाहैबाय प्लामनि टनार सेम भाइटामिन सि नि बे प्लामनि फेस सिराम बेनि उनावहाय आङो फोनगोन बेखौहाय भाइटामिन सि निखौहाय मोनासै आरोना आङो नाइट जेलखौहाय स ग्रिन टिनिखौ इउज खालामगोन आं बेबो प्लामनियानो ग्रिन टिनि आरोना बिराद मोजां बेयो ओमफ्राय बेनि उनावहाय नै आंनियावहाय जि बुरजा दंखायो आरोना नैबेयो बेखौ मिथिदोंना नोंथांमोना बे जाहैबाय भाइटामिन इ केपसुल आरोना बेखौहाय आङो हानानैहाय उनावहाय लागोन आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय फार्स्टआवनो नैबेखौहाय फोननानै लाग्रोगोन आं दिन्थिनोसै नोंथांमोननो माबोरैहाय आंनि मेकआपआ एकदमबारे वाटार प्रुफ आरोना नै गाइस आं जेलखौ मार फोनगासिनो होमबाबो नाय खाराखै आरोना हुगासिनो आङो होमबाबो मेकआपआनो जेबो खाराखै आङो नै दसे दोनथ'नोसै आङो दायो जनसन्स बेबी आं बहुद ब्रेन्डनि इउज खालामबाय आरोना बेखौ हिमालया ओमफ्राय आरो मामानि थायोलाय माबा माबि थायोना बेबायदिनो इउज खालामबाय खिन्थु आङो जनसन्स बेबीनि एसेबां मोजांखौनो मोनासै माने बेयो बिराद माने मा होनो सिदोब नालाय मा होनगोन मा होनो फारसे मेकआप फुनानै देखायनोसै आं नोंथांमोननो सरि गाइस बे फारसेथिं मेकआपआ गैला नैबे फारसेथिं मेकआपआ दङ
जि मैला जाबाय ने सोरबा नायनानै होनहरसिगोन विदाउट मेकआपआ बहा माबायसा होननानै बिदि होनबा मा दुखु मोनो स' गाइस आङो दायो बेजोंहाय फुगारबायानो आरो एसे दंबावो आरोना स' बेखौहाय गारनानै लानोसै आङो प्लामनि नैबेखौहाय इउज खालामगोन आरोना दाबो दंबावो नालाय मोखाङाव मेकआपआ ओमफ्राय बेयावहाय नै बेफोरबायदि आरोना ओमफ्राय नै disturb बेदा एसे क्रीम बायदि जादोंना बे अइलावहाय कन्वर्ट जागोन आरोना जेब्ला आं बेखौहाय अइली सो आरोना सब खारजोबगोन मेगनावबो बाङाय थानायाबो आङो बेखौहाय फेस वाश खालामनोसै गाइस आं बेखौनो इउज खालामदों आरोना प्लामनि भाइटामिन सि नि फमिं फेस वाश मोखां सुना फैनायावनो गस्लायानो सिजोब्बाय नै गाइस आं मोखाङाव जेबो फोनाखै ओमफ्राय नै नोंथांमोना नुदोंना जे मा होनो मेकआप फोनखांनायनि उनावहाय बेबायदि केयार खालामबा मोखाङा बेबायदिनो साफा जानानै थागोन आरोना स' दायो आङो दहायजों आं दिन्थिदोंमोन स्प्रे खालामनानैहाय आङो एसे स' गाइस आङो बेलेग दिनावहाय माने आंना बेलेग आरोना मालाबा आङो बाथारोबा एल'भेराल' फोननानै थायो मोखाङाव नोंथांमोनाबो जुदि मालाबा आं बायसा बादुलिफोरबा माने मोखांखौ मेकआप लानायनि उनावहाय एकदम हुगारनो बाबाबो हुगारथार आरोना सिखारनानैबाबो ओमफ्राय हुगारनानैहाय बे जनसन्स बेबिनि बेयो वेट टिसुआ बेजोंहाय हुगार ओमफ्राय हुगारनानै नोंथांमोना दहाय आं जे देखायदोंमोन ना एल'भेरा व'नि स' बे एल'भेरा जेलखौहाय फोननानैल' थाबानो जाबाय आरोना जुदि बायोबा बेफोरबायदि खालाम आंबो बाबा बेबायदिनो खालामो स' रानहांबायानो ओमफ्राय दा बे भाइटामिन सि प्लामनि मोखांखौ जेब्लाबो बिदि गोजौथिं लांनानै लिफ्ट खालामनानै लानांगौ आरो बेबायदि खालामनाङा मेकआप गैयाबा जि हामा नुयो स' गाइस इयो एसे रानथोंसै ओमफ्राय राननायनि सिगां आङो मा खालामगोन मिथिबायना आङो आंनि गुस्थिया मालाबाबो गावफेरखाया आरोना ओमफ्राय मानि थाखाय गावा होननानै बुङोबा किजानि बेफोरखौ इउज खालामनायनि थाखाय ना मानायथाय मिथिया मामा आर्थनि बे लिप 100% नेचारेल लिप केयार किट आरोना बियो बेयावहाय नै मोनथाम बुस्थु दङ बेयावहाय लिप स्क्राब दङ ओमफ्राय मोनसेया जाहैबाय लिप मास्क स' आङो स्क्राबखौ फेस वाश खालामनाय टाइमावनो इउज खालामो मालाबा इउज खालामो उइकआव खेबसे बा खेबनै बेफोरबायदि इउज खालामो आङो ओमफ्राय दा लिप मास्कखौहाय फोननानै थानोसै आङो स' बेयावहाय फोनग्रा दंमोन फोनग्राया माहाबा थाफ्लांबाय स' बेखौ फोनबाना माने होनो गुस्थिया ओरैबायसा मोजां जानानै थायो हौवाफोराबो फोनजागोन ओमफ्राय इ बुस्थुआ जोबासो जोबा आरोना बिराद गोबाव फोनबाय आं गाइस एक्सपायरि डेटआनो थांलायलायसिगोन खोमा थांथ'वा बेखौहाय आङो हराव उन्दुनाय टाइमाव बे लिप मास्कखौहाय माने लिपनिबो बाहेरासिम फोननानै मोजां मोनो आरोना होमबाना लिपनि जिथु बाहेरा मोदोमाबो सफ्ट जानानै थायो आरोना नांलायलायलांबाय ग्रीन टीनि प्लामनि ग्रीन टीनि माने नाइट जेल ओरैबायसा मोजां मोननाङो ना गाइस फोननानै माने
ओमफ्राय मेकआपखौ फुगारालासिनो हराव उन्दुलाय जि हामा जाना थायो स्किना बोरैबा आं माबाखौ लायासैना हेयार बेन्डखौ नायलाय गाइस इदि सिदोब सिदोब जानानै दोनदो मोखांखौ दिनै आं मोनसेखौ फुननानै थानोसै जि किउट थारनि केपसुला ग्रीन कालारनि आरोना ओमफ्राय बेखौहाय नै काट खालामबाय ओमफ्राय काट खालामनानै बिदि फोनोला दिनै फोनाबाबो जासिगौमोन आङो अब्लाबो नोंथांमोना साननो हागौ ना गावहा फोनालासिनो ओरैनो जोंनोल' खिथादो होननानै जाबाय आरोना बारा फोनलायलायला आङो नै स' बेखौहाय जेन्टलि आरामसे फोननानै लानोसै आं आरामसे फोननानै आं बे गोजौआवल' मानि थाखाय फोनदो मिथिबायना बेयो दा आं उन्दुबानो गाहायथिं माने बोहैबोखायो आरोना ओंखायनो आं बे गाहायथिं फोनाखै दा उन्दुनायावहा माने गाहायथिं बोहैबोखागोन गाइस स' बेबायदिनो आं केयार खालामो आरोना बेनि थाखायनो गिजानि जोंहा एसे मोजां जाना दङ बेनि थाखायनो नङाबाथ' मालाबानो सेस जागौमोन स' कमप्लिट जाबाय गाइस नै नोंथांमोना नुनो हागौ बेसेबां ग्ल'सि जानानै दं आंनि मोखाङा स' बेबायदिनो फोननानै थाबाथाय नेक्स्ट मर्निंआवहाय आङो सिखारनानैहाय आङो दै गुदुं लोङो आङो दै गुदुं लोंखांनायनि उनावहाय फेस वास खालामबाथाय जि मोजां जानानै थासिगोन आरोना मोखाङा जुदि आङो मेकआपखौ फुगारालासिनो डाइरेक्ट उन्दुयोबा उनदिना मोखाङा बोरैबा जायो आरोना मोजां जाया स' गाइस नोंथांमोना नुखांखाबाय माबोरैहाय आङो आंनि स्किनखौहाय केयार खालामो मेकआपखौ माबोरैहाय आं रिमुभ खालामो मेकआप रिमुभ खालामनायावहाय मा प्रडाक्ट्सफोरखौहाय आं फोनो बिराद एफर्डेबल प्राइसनि प्रडाक्ट्सफोर गोजा आरोना बेफोरो स' नोंथांमोनाबो इजिलि एफर्ड खालामनो हाखागोन स' बेखिनियानोसै आं बेबायदिनो स्किन केयार खालामो इसोरनि अननायाव दासिमबो मोखाङा सानफ्रोमबो मेकआप होनोबाबो गाज्रि जाथ'वाखै आरोना इसोरनि अननायावहाय नङाबाथ' गेमस्रि दैमारिनि मोखाङा दिनै मा जालांगौमोन सानफ्रोमबो मेकआप फोनो हिसाबै आरो मेकआप फोनाबाथ' नायजाखाया नालाय माने नायजाखाया माने जेरैबायदि इसोरा हरदों बेखौ आं एक्सेप्ट खालामो बाट स्टिल माने आङो जुदि मेकआप खालामोबा मेकआप खालामनानै थाङोबा माने आंनाव कनफिडेन्स फैयो आरोना ये होननानै एकदमबारे कनफिडेन्स फैयो स' बेनि थाखायनो आं मेकआपखौ खालामो आरो बेबायदि नङा जे आं सोरखौबा देखायनो थाखाय बेबायदि थाखाय नङा जास्ट आं कनफिडेन्स फिल खालामो आरो लोगोसे आं एक्टिभ फिल खालामो आं सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थायो जों मेकआप खालामोबा बिराद कनफिडेन्स फिल खालामो एक्टिभ फिल खालामो स' बेनि थाखायनो आं मेकआपखौ खालामो सोरबाफोर जुदि प्रब्लेम बा आं मिथिला स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय